Under 14 जिल्लायाव जायफ्रा फाइनालाव देरहासार जानो हागोन बेनो 5 लाख बान्था होनो थाखाय थियारि लादों। बिसोर अंडर 14 नि प्लेयारफोरा ना लोगोफोर बिसोर प्रेक्टिस সুন্দৰ এটা সাদৰি ড্যান্স দেখিবলৈ পাম। ইয়াৰ যিমানখিনি অডিয়েন্স আছে অলপমান শ্বেয়াৰ আপ কৰি দিয়া, হাত চাপৰি দিয়া, শ্বেয়াৰ আপ কৰি দিয়া। आखाइ खबना होदो, गोबारै आखाइ खबना हो खनसे। जोंना फिसासा दङ नै सासे बेंटल एस स्कुलनिया। देरहानायनि थाखाय ट्रफि दङ, जेननायनि थाखायबो ट्रफि दङ, विनारफोरनि थाखायबो ट्रफि आरो रानार्स आपफोरनि थाखायबो ट्रफि। मोजाङै गेलेदो आरो नोंसोरनो फाइनाल टीमखा फाइनाल मेच गेलेनो मोननाय अंडर 14 एजआवहाय मोनसेल' ओंखारनायखाय नोंसोरनो फाइनालाव जुदि देरहायोबा डिस्ट्रिक्टआव थांनो मोनगोन। माने लोगोफोर जोंहाबाव जोंनि BTR E.M रन्जित बसुमतारियाबो जोंनि बे खेलायाव बाहागो लाफैदों आरोना। बेखौनो मोनसे भिडिअ लाबाय नायलांदो नोंथांमोना। जोंनि गाहाय आलासिया सफैनो हाबाय। बे प्लेयार्सफोरा एसे फावसायनानै थाहैबावदो दे। दसे सम जोंनि गाहाय आलासिया सफैबाय, जोङो सिनायथि लानि आरो मोनसे मोसानायजों जोङो बरायनि। Honorable E.M Sir Ranjit Basumatary, we would like to honor. खुलुमबाय। बेलासिनि साफ्रोमबोनिसिम आंनि खुलुमनायखौ हरनायजों लोगोसे बड'लेण्ड हालामावहाय इन्टार स्कुल जा फुटबल टुर्नामेन्ट बे कम्पिटिशननि दिनै जोंनि बेंटल जननि जोबथा गेलेनाय बा फाइनाल गेलेनाय, बे गेलेनायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि सबायझार गोजौ फरायसालि आरो बेंटल जौसिन फरायसालिनि गोरायुं नोंथांमोन, फोरोंगिरि नोंथांमोन आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन। जोंनि BTR सरकारा दिनै समाज दैदेननाय, राजखान्थि गेलेनाय, भलिउमखौ खमायदो, बेजोंल' जों दिनै लोब्बा थानो नागिराखै। क्वालिटि इडुकेसन लाबोनायजों लोगोसे आजै आजौ माने जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो जोंनि समाजाव इन्टायार BTR नि सिङाव जोंनि गोदोनि गेलेबोनाय जा गेलेनाय आयदाफोर दङ बेखौ जोङो बोखांफिननानै स्पिरिचुवेलि, मेन्टेलि जोङो माबोरै जौगाहोनो हागोन जोंनि नेक्स्ट जेनेरेसनखौ, बे बिथिंजों जोङो खामानि मावनो नागिरदों आरो दा मावफुंगासिनो दङ। बेनिखायनो देग्लायनिफ्राय लानानै बोसोरफ्रोमबो जोंनि सरकारा मोनसे जिल्लायाव अंडर 14 जिल्लायाव जायफ्रा फाइनालाव देरहासार जानो हागोन बेनो 5 लाख
बान्था होनो थाखाय थियारि लादों दा बेखौ जोङो घोषणा होथ'वाखै जास्ट जोङो बेखौ इसियावहाय सावरायगासिनो दं सिङाव नेक्स्टआवहाय समबाराव जोंहा इसे मिटिं दङ एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं बावहाय जोङो डिसिसन लागोन अब्लाबो आं दा ओरैनो नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय जेन' देग्लायनि नैबे गेलेनायाबो इन्टार स्कुल जि टुर्नामेन्ट आन्डार 14नि बा आन्डार 13नि बावहाय देरहासार जानो थाखाय प्रफेसनेलि फरायनायजोंल' नङा प्रफेसनेलि जोङो गेलेनाय बिफानजों माबोरै जौगानो हागोन बेखौ जोङो नोजोर बोनांगोन बिसेसकि आं खेलाखौ भिडिअ लानो हायासै ना लोगो माने आंहा गोबां खामानि दंमोन स्कुलाव जोंनि स्कुलाव जानाय नालाय बेनिखायनो आरो आं डाइरेक्ट लोगोसे प्राइज होनायखौ विनार डिस्ट्रिबिउसन खालामनायखौ देखायबाय नोंथांमोन जयै फट' लानो सासे थाखाय फंबायखौसो भिडिअ थाथ' खालामहोदों आरो आं खालामनो नोंसोर हायामोन थांथ'नो नालाय नाङा मोननैबो टीमनिया आदसा बेंटल एस स्कुलनिखौबो खावलायबाय फैदो फिसाया सोरां आदसा आखाइ खबना होदो बयबो आदसा रेडि Audience plus scout clapper, scout clapping. Tak. Come on. Tak, scout clapper. लागावबायलै खिन्थु Ile fungbai psu. Tapi jadi ya. Mani जेडीजों क'क्राझार जेडी विलियामजों आरो मोनसे सिब्राय बेंटलनि बाथौ मिसनजों गेलेदोंमोन आरोना दा बाथौ मिसना ट्राइबेकाराव देरहाबाय मानि गरनै जालायदोंमोन दानि बाथौ मिसना ट्राइबेकाराव थांबाय आरोना दा बिराद खुसि बिसोर देरहानानै जोंबो सापर्टआ बिसोर दंमोन दा देरहाबाय दा नै जोब्बाय आरोना खेला बेनो लास्टमोन दिनै होबाय दिनै दा बुंनाया नों माजों सापर्टमोन औ सेम माने दा नै बुंबाय आरोना दा नै प्राइज डिस्ट्रिबिउसन जासिगोन बाव I request players of both the team to come here गासिबो दा खुसि जाजोब्बाय आरोना नै मोनसे सिब्रा देरहाबाय बिसोरनोमोन आरोना मोनसे सिब्रा ओमफ्राय नै जेडी विलियाम मारै थाबाय बिसोर दा गेलेनानै बिराद खस्थ' मोनबाय आरोना आथिङा सासे बेन जाबाय बिराद खस्थ' मोनबाय बियो बे मोननैबो टीमनि प्लेयार्सफोरा फैदो देरहासार जानाय टीमनि थाखायबो जोंहा ट्रफि दङ आरो रानार्स आपनि थाखायबो जोंहा ट्रफि दङ दिनैनि आन्डार 17 केटेगरि बयसफोरनि इन्टार सामार स्कुल टुर्नामेन्टआवहाय देरहासार जानाय हिसाबै जोंहा मोनसे सिब्रा इंलिश मिडियाम स्कुला जाबाय टाइ ब्रेकाराव बिसोरो गासै 4 गल सोनो हाबाय आरो जेडी विलियाम्स इंलिश स्कुल टुक्राझारा 2 गल्स बे समाव आं हामबायग्रोदों जोंनि मानगोनां बेंटल हायार सेकेन्डारि प्रिन्सिपाल सार आरो बेनिफ्राय जेडी विलियाम इंलिश स्कुलनि भाइस प्रिन्सिपाल आरो बेनिफ्राय बाथौ मिसननि सारमोन आरो जेसेबां बेयाव नायनो फैनाय बयनोबो आं खेबसेबाव गोजोननायखौ होबाय खेलाया जोबोद मोजाङानो मोननैबो हामबाय होनदों जोंनि मानगोनां प्रिन्सिपाल सारनोबो बे सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय होनाय जाबाय आरो बेनि उनाव मासे जिरायनाय जोंनि मोनसिं सिब्राय इंलिश मिडियाम स्कुलनि प्रिन्सिपाल सार आरो बेजों लोगोसे जोंनि एसेम्बलिनि प्रेसिडेन्ट आरो जेडी इंलिश मिडियाम स्कुलनिफ्राय सफैनो हानाय भाइस प्रिन्सिपाल आरो जेसेबांनाखि मोनथामबो स्कुलनि फोरोंगिरिफोर दङ आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि खेला गेलेग्राफोर आरो फरायसुला आरो फरायसुलिफोर आङो आंनि गोसो सिंनिफ्राय नोंथां बयखौबो
आंनि मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो जासिग्रोनाय जाबाय। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जेनाखि जोंहा मोनसे इन्टार स्कुल फुटबल टुर्नामेन्ट दङ। मैयानिफ्राय लानानै बियो दिनैसिम जादोंमोन आरो बे बुब्लियाव दा बेयो जोबनानै फैबाय। जायफ्रानाखि गेलेबाय जोङो जोंनि कमिटिनि जानानै नोंथांमोन बयखौबो हामबाय होननानै बुंदों। बेजों लोगोसे जेसेबांनाखि स्कुलफ्रा पार्टिसिपेट खालामबाय, जेसेबांनाखि स्कुल अथ'रिटि दङ बिथांमोनखौबो आङो हामबाय होननानै बुंदों। बेबायदि मोनसे सुबिदा होनायनि थाखायहाय जोङो नुनो मोनो जाहैबाय मानसिहा मोनथाम जिनिस दङ, माइन्ड, बडि आरो स्पिरिट। बे मोनथाम जिनिसा जोंना सब समय एखे थांबाय थानांगौ आरो। जेरैहाय जोङो स्कुलावहाय दा फरायै फरायै मेंनाय मोनबाय, थिग बिदिनो जोंनि थाखायहाय बडिनि थाखायबो नांगौ। आरो बेखौनो सानानै दिनैहाय जोंनि जेनाखि आसाम गभर्नमेन्ट नङा बियो, जोंनि भारतआवबो बियो जागासिनो दङ। थाङै थुङै लास्टआवहाय जायफोरनाखि स्टेटनिफ्राय थांगोन बिसोरो दिल्लीयाव गेलेहैनो मोनगोन आरो आङो आसा खालामदों। I request Vice Principal of J.D. Williams English School to hand over the runners-up trophy to the captain of the Mansing Sibrai English Medium School. Winners of yeah. Runners-up ni kau guna sini, runners ni kau yang bala, apa kau? Yes, Mansing Sibrai ni ya. J.D. ni horgada runners-up trophy kau hai, captain na awak ibu. Kamu buat? Ya, boy. Yes. Kayak kom na deh, boy kayak kom na. Abi जाहैबाय runners-up trophy. Tie breaker out 2 goals बिसोरो captain आरो लोगोसे players-फ्रा आवगायबोदो। Okay. Thank you, sir, for giving our